खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं आसामनि बिश्वनाथाव दावबायसनारि दाउफोरखौ बिस होनानै बुथारदों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। आसामनि बिश्वनाथ जिल्लानि रंगसालि दालानि ओनसोलाव माखासे दुथां सुबुंफोरा दावबायसनारि दाउफोरखौ बिस होनानै गोबां बिबाङाव बुथारदोंमोन। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला माखासे दुथांफोरा गोबां दावबायसनारि दाउफोरखौ बिस होदोंमोन आरो बिसोरखौ बुथारदोंमोन। दाउ मोजां मोनग्राफोर, लाइमोनफोर आरो जायगानि सुबुंफोरनि जथाय नाजानायजों बिसोरनि माखासेखौ गोब्राब थासारियाव रैखा खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव रैखा खालामजानाय दाउफोरखौ हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा बिसोरखौ फाहामथाय होनो थाखाय मोनसे सुबिदायाव दैथायहरदोंमोन। जायगानि सुबुंफोरा जाथायखौ सोंखारिदोंमोन आरो हाग्रा बिफान आरो बिबानगिरिफोरखौ दुथांफोरखौ सिनायनो आरो बिसोरखौ गोख्रोङै साजा होनो खावलायदोंमोन। जायगानि सासे सुबुङा अजद होदोंमोन दि थांनाय साननैसोआव बेबादि मोनसे जाथाय जादोंमोन, अदेबानि हाग्रा मावख'गिरिफोरा जेबो राहा लानो हायाखैमोन। नैथि रादाबाव दं CAA नि बेरेखायै गुबुन गुबुन जिल्लाफोराव सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। थिग बे समावनो CAA बन्द खालामनो दाबि खालामनानै धेमाजि आसुनि हानजा सुरनाय आरो गोख्रों खुद्रिसारनाय लोगोसे पुलिसनि बेरिकेडखौ बुफायदों। धेमाजि जिल्ला फरायसा आफादनि सा 500 मावथिफोरा धेमाजि नगरनि पुलिस थाना थिनालिनिफ्राय धेमाजि सारियालिसिम CAA आयेनखौ बन्द खालामनो दाबि खालामनानै दुलाराय आसाम फरायसा आफाद आसु आरो मोन 30 हारिसा आफादफोरनि खावलायनायाव मैया मंगलबारनि मोनाबिलियाव सोमावसारदोंमोन। मख'नो गोनांदि रेलीखौ लानानै सोमावसारगिरिफोरनि गेजेराव पुलिस आरो CRPFनि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो जिउ गोमानांबोगासिनो दं। बेनि जाहोनाव नोगोराव दुंहाव थासारि सोमजियो। पुलिसआ बेरिकेड फज'नानै सोमावसारगिरिफोरखौ होबथानो नाजादोंमोन। जोबनायाव आसुआ पुलिसनि बेरिकेडफोरखौ सिफायदोंमन आरो धेमाजि सोहोरनि गेजेराव मोनसे रेली दिहुनदोंमोन आरो नोगोराव मोनसे जरजुलुम रेली दिहुनदोंमन। आसुनि मावथिफोरा जायखिजाया थासारियाव खाखौ गनायना लानो हाया होनना हुमखि होदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं कंग्रेसआ पार्लियामेन्टारि मासिनि थाखाय आसामनि मोनजिनै बियाबनिफ्राय बिजाथिफोरनि मुं फोसावबाय। AICC प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावना होदों। ल'कसभा बिसायख'थि 2024 दोलोनि मिरुआरि बिसायख'थि कमिटिआ बिजाथिफोरखौ सायख'बाय। बेनि गिबि मासिफोरनिफ्राय ल'कसभानि फैबाय थानाय बिसायख'थियाव क'क्राझाराव ST बिजाथि हिसाबै गर्जन मुसाहारिखौनो नुनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं बि टि आर सोरखारा आइजो गावारि सुंथा ग्रुपनो 25,000 रांनि चेक रानदों। UPPL दैदेननाय सोलायथाय सरकारा रादाय होनाय बायदि खामानि मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि आथारिघाट गेलेग्रा फोथाराव बि टि आर सरकारनि बानजायनायाव आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 25,000 रां अनसुंथाइनि चेक रानना होयो होनना मिथिनो मोननाय जादों। बेरगाव बियाब आरो ननै सेरफां बियाबनि आथारिघाट गेलेग्रा फोथाराव गाहाय आलासि महरै बि टि आरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै 25,000 रांनि चेकखौ आइजो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो राननानै होयो। बे हाबाफारियावनो लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी, EM डक्टर निलुत स्वर्गियारी, EM दावबायसा बर', मंगलदै बियाबनि MP दिलीप सइकिया, MCLA सम्भाबती डेका, अर्पणा मेधि, दिलीप कुमार बर'जों लोगोसे UPPL BJP दोलोनि उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि दैदेनगिरि आरो रोजा रोजा आइजोफोरा ज' जायै बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव EM दावबायसा बर'आ बुङो दि बे हाबाफारियाव मोनसे समष्टिनिफ्राय 100था सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां होनाय जागोन होनना फोरमायदों। लोगोसे बे हाबाफारियावनो 15था समष्टिनो 25,000 रांखौ होनाय जागोन होनना फोरमायदों। बि टि आर सोरखारा आइजो माहारिखौ सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि जेरैथिंबो जौगासारनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों आरो बेखौ माइनाव सोरां बिथांखि मुङै दोननाय जादों होनना फोरमायबावो।
बादसा रादाबाव दं चिरांनि मुथियाव सा 200निबो बारा BPF दोलोनि मददगिरिफ्रा UPPL आव जगदान। नंगौ, बे समाव लकसभा बिसायख'थिया जेसेनो खाथिनिफ्राय खाथिसिनाव सौफैदों एसेनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसननाय हाबाफारिखौबो लान्थ्रियै आन्थोरजयै लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो मैया 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL नि बानजायनाय मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि गासै सा 200निबो बांसिन BPF नि मददगिरिफोरा UPPL आव जयेन जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जयेन जानाय बिथांमोनखौ UPPL नि नेहाथारि बिना गयारि इराग्दाव ब्रह्ममोनजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक UPPL नि बिबानगिरि आरो लाइमुथि प्राइमारि UPPL नि बिबानगिरिफोरा गांसे गांसे UPPL नि फालिजों बरायनानै लायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।